हाय फ्रेंड्स एआर बर' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दा जों थांनो नागिरदों बड'लेण्ड मुंख्लं खाम्फा नायनो। आंजों लोगोसे दंफायो गुमै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। क'क्राझाराव मा मा नायथाव दं आं बेखौ जि हायो एसे एसे देखायलांनो नाजागोन। आरो पुरा दा जों मोनफैबाय फैनानै बड'लेण्ड मार्टियार्स सेमेट्रियाव। जा मोजांखा भिउआ नायनो। नायलांबाय थादो फारि फारि। बियो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय जोंफोरनि जोहोलाव जोहोलावजोफोरनि मुंख्लं खाम्फा गोसोखां नेरसोन। फैनानै गोसोखौ जोबोर मोजां मोनदो। गावनि मेगनजोंनो नुबाय दिनैयो। भिडिअफोरावसो नुबाय थायोमोन, दिनै गावनि मेगनजोंनो नुफैबाय आङो। बे जायगायाव फैनानै गोसोखौ मोजां मोनफैबाय। आरो खाम्फानि नेम प्लेटफोरा बबेबा नेमफोरा गोमोरलांबाय आरो बबेबा प्लेटफोरा गुगालांबाय। बेफोरखौ बिटिआर सोरखारा एसे नोजोर होयोब्ला मोजां जागौमोन। मानोना बिथांमोना जोंनि हारिनि थाखायनो जिउ बावनो गोनां जादों। दायो बियो जोंनि रेसपन्सिबिलिटि दि जों बे खाम्फाफोरखौ इयुन जोलैनि थाखाय मोजाङै लाखिना दोननो हायो। मानोना बेनो इयुन जोलैनि थाखाय जारिमिन जानानै थालांगोन आरो जोंनि हारिया गोख्रोंसिन जायगा मोनगोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै।